दे दे ओरैनो हर दे ससे देलायदों। मानो देलायखो एथ'राबलाय हो? रायलायनो रोंलायबावलाब्रा। उन्दुलांबायसो नामाथाय। मा? बागदावलायनाय मा होनथारबाय सयथिबो उन्दुलांनानै। देलाय मानब, आयौ आयौ जि दाफबदों नै मानबा आयौ। आं बांद्राय खालि बे दागोना लेखाखौल' खोमोरदों, जोमै दङ। जोमै दं दा मानि माबा जोमै जोमैया खाथियाव फैखादों, अरजाया दाफबनाङा। सिंगारनिबो दङ, ओमफ्राय मोजां आर्टिस्टफोरनिबो खौसे। औ हेल'। हाबाया माला? दे बेखौ रायहरलाय। मिजिं आबै। माबाखौनो सिनायाखै आंहा। औ बेखौनोथ'। सोर गथ' बे? आयौ मालाय आइलेस लगायलायथारबायहाय। लगायदोंहाय जा बुरैया अरजाया। फैनायखाय बुथे बुथे। जों बुरैया अरजाया, नों आइलेस लागायबा बे एक्ट्रिसाव मोनखालाबा, बिमायावसो मोनखाबायबा खिनांगौसो जोंलाय। बिमानिफ्राय बिबैयावसो थांबावसिगोन। मेगना सोरना खोमोन थाफेरो? मासुमना मेगना खोमोन थायो, मावजि मेगन। आयु मालाय थुरुना हनै दे। दे ओरैनो मानसियासो फिसा नाथाय टेलेन्ट दं। गावबा गावसो खरसा। डिस्ट्रिक्टनि गासिबो मेकापमेन जोब। आयु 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 दे दे मिडियाम नैबेलाय जा मेरला मेरला मेकाप आर्टिस्ट दं जोंना। आरो बबाव थांजोबखोमोनलाय माखासेफ्रा चिरां डिस्ट्रिक्टनि मेकापमेनफोर? देलायहोदों फंबायमोना। मेकापमेननि बिमा बियो, गासिबो मेकापमेननि बिमा। ओमफ्राय बबाव थांजोबखो मिजिंमोना? फैद'। आब' जोंना बुरै बुरैना थालाबायदो दे, दलद दलद बांद्राय स्टाइल थाबा गाज्रिसो नुगोन। अ नोंना दख'नाया बेकग्राउन्डजों एखे जादों। दे गोथांजों गोथांजों गोथां समाव। औ बिदिबानो जाबाय, बरिया नुबाय। सोर बोरैबा सिम्पोल नुथारदों। दे लादो ओरै मोनसे बिदि मोननाय, बिदि मोननाय माथो बेफोरसो इभिनिं फट' होनो बिदिखौ जामबालाय। दे दे दे। गोदोनालाय मानो ओरै थाङो नालाय। जाबाय जाबाय फैदो। ओमफ्राय आब' जों सानैजों मोनसे दायो हर दे जोंनो। ए बिदिबालाय सेस। माइखेला बिराद थाब सिहरा एख्लायनांगौ। एसे सोरखौबा नायखुमाखै। बिसिबां मोजां मोजां ग्रोम ग्रोम जों ज' ज' थैयागौमानि बिदिनो ज' ज' फांसन गानानै माबा गानानै मोनजालायबाय थाथों। औ। आं हारसिं गानसो बानायगोन। जायखि बानाय आर्टिस्टल' बानायब्रा। मोसानाय खनायाव आइटेमस थागोन ना थायाथाय जोंना फिसौफ्राबा? नायनो मा बुस्थु बेलाय? नोंनि सेन्देलखौ नुखाया बेयाव। खुनांगौ आं जाया, खुनांगौसो। सिख्लाफ्रानो जि लेट लेट हनै, सिख्ला मानसिफ्रानो थाब थाब सिखारखायाखै बिसोरो खुवा खुनानै। ओमफ्राय कल्पनायालाय मानो फैदिया? जोंना बिमाया माथो बोरैबा नुबाय, केमेराया माबा नांबाय दां। आयौ। मा गान खनखो आयं? दे खनबावदो दे। जायाखै मानो होथेखो होगार लाय मासुम। जि सुटिं लादों, दावराव जाथारदों नै जोंना चिरां डिस्ट्रिक्ट जानो होफैयासै। मासुम मोनलाय ओरैब्लाबलाय गोरलैखौ नायना बोलो बोलो। आया सोरनि फिसा बे नोंनि? सुकबिरनिसो, सुकबिरनि एखे नुहांदों दे नोंनि फिसाला, नोंनि लावजें लावजें नोंनासो थुनथुफ्रु। आंना फिसाया। औ। फिसायानो इदि बायना। फिसाया आं फिसायनि नङा, नै बेखौ होनदां सुकबिरनि। चाइनिस गथ'फोर बायदिथार मालाय, बिमायानो चाइनिस बायदिखाय बेना सुकबिरना चाइनिस बायदिना। नङा मबाइलखौसो आंबो। मा होनो आयै आयै नैबे आयं होननांगौ ना मा होननांगौथाय? आयै किउट किउट मासि मोजां मोजां नोंसोरो हा आयै आइ चाइनिस गथ'फोर बायदिनो मासि मोजां। लानानै थांसां दाहार, सुबिर लानानै थांसां दाहार। फटक लाबायलै मालाय, फटक फटक फटक। मोनसेल' खेबथार, मोनसेल' खेबथार। बायसान्स थाखाय डिलेट जाफ्लांनो हागौना, डिलेट जाफ्लांनो हागौना। ए ए एसे मोसादों बेयाव नै। नैबे गामिनि गावबुराखा नै मालाय दारि गाबस्रें स्रेंनो। आं भिडिअसो लादों। स्टार्ट जाफिनबाय जोंना नै गोदोनि जोंनि दिननि करिय'ग्राफार बिथाङा स्टार्टार स्टार्ट जाफिनबाय। स्टार्टारलो जालायलाङो। ओमफ्राय माबा बयबो नायदो बिथांनि गोदान ओंखारनाय मिउजिक एलबाम जाफिनबाय जोंना, स्टार्ट जाफिनबाय। गामिनि गावबुरा बुरि। औ। फिसाला फिसाजो बिहाम। ओमफ्राय आंहालाय आंहाबो बोरायनोबो रोङा बुरैनोबो रोङा नालाय दासिमबो जेरै दं सेंग्रा सिख्लासिनसो जासिनदों नङाखै? जोंनि गोदोनि सना लोखि जयफुल जयफुल सिमफुल एखे एखे। बा गावसोरल' बा गावसोरल' आंनोबो खा भिडिअआ जों ब्लगार गोजा नालाय। एखे एखे जों बिब' फंबाय। बिब' फंबाय गोजासो। आंहालाय भिडिअखौ फोजोबनाय जाबाय, गोजोनथोंसै गोजोनथोंसै। बेलाय बेखौ बेनो होग्रा। जयफुल आरो सिमफुल। आरो नै सोमखोरबो दंबावोसो जोंहा, बिथाङाबो फैनानै दंफैयो। जोंनियावहाय बिराद गोजोननाय मोनदों बिथां फैनायनि थाखाय। So thank you so much. जाथ'बाय।